खुलुमबाय दिनै 5 जुन 2024 बुधबार बङाइगाव सासे एएसआइ पुलिस अफिसारा गावनि सार्भिसनि पिस्तलखौ गावनायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय पुलिस एएसआइनि मुङा जाबाय बिप्लब दास। बिप्लब दासआ सरभगनि थागिबि आरो बिप्लब दासआ रनजित नाथनि न'आव थांनानै रनजित नाथनि फिसाज्ला ज्योतिष नाथजोंबो गोबाव समसिम रायज्लायनायनि उनाव बियो गावनि सार्भिसनि पिस्तलजों फेरथाम गुलि गावदोंमोन। नाथाय बे जाथायाव रावनावबो गुलिया नाङाखै आरो रावबो बे जाथायाव जेबो जायासै। आरो जाथायनि उनाव रनजित नाथनि नखरनि मानसिफोरा एएसआइनि बेरेखा पुलिसनो केस होनायनि उनाव पुलिसआ बेखौ अपारेसन खालामनानै सरभगनिफ्राय गावनि न'निफ्राय एरेस्ट खालामदों। तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मार्गारिटियाव सासे आईटीआई फरायनाय फरायसाखौ बुथारनानै दोननाय थासारियाव मोन्दों। बुथारजानाय फरायसानि मुङा जाबाय आदित्य भुमजी। आदित्य भुमजीखौ जाथायनि सिगां बिनि सानै लोगो प्रान्जल ज्योति शर्मा आरो उज्जवल सनवाल मुंनि लोगोफ्रा न'निफ्राय लाना थांदोंमोन आरो बियो बे समनिफ्रायनो आदित्य भुमजीआ न'आव सफैनायनि उनाव नखरनि मानसिफोरा सिन्थायाव गोलैयो आरो बेनि उनाव नखरनि मानसिफोरा लकेलनि सानैसो मानसिफोरखौ लानानै नागिरहैनायाव बिनि गोथै सहखौ साहा बागाननिफ्रायसो मोननाय जादों आरो जाथायनि उनाव प्रान्जल ज्योति शर्मा आरो उज्जवल सनवालआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। प्रान्जल ज्योति शर्मा आरो उज्जवल सनवालआ आदित्य भुमजीखौ बुथारदों नामा बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। तेलेंगानानि नालगन्डायाव लोंग्रा दैनि साप्लाइ खालामनाय टेंकि सिङाव सासे मानसिनि गोथै सह बोखांनो हादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय आबुलु बामसी। आबुलु बामसीखौ सोरबासो बुथारखो ना बियो गावनि जिउखौ गावनो फोजोबखो बेखौ मिथिनाय जायाखै आरो बियो हनुमान नगरनि थागिबि। जेब्ला वाटार साप्लाइनि मानसिफोरा टेंकिखौ होथेनाय मोननायखाय टेंकिखौ चेक खालामना नायनायाव बिनि गोथै सहखौ मोननो हादों। नाथाय बे गोथै सह बे दैयाव बेसेबां गोबावनिफ्राय दंमोन बेखौ मिथिथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो बेखौ लानानै ओनसोल नाङैनो सावरायनाय थासारिया सोमजिदों। उत्तर प्रदेशनि बान्दायाव सासे सेंग्राया आयेननि बेरेखा आखायाव पिस्तल लानानै गावनि लोगोफोरजों पार्टी खालामनानै मोसानाय भिडिअ आरो बिनि माखासे सावगारिफोरा ससियेल मिडियायाव पस्ट खालामनायनि उनाव गोबां गोसारनायनि उनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय पिस्तल लाग्रा सेंग्रानि मुङा जाबाय सन्जय। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय कातालगुरि साहा बागान ओनसोलाव सासे हाजिरा मावग्रा सुबुङा गावनि फंबायखौ लानानै साहा बागाननि गेजेर गेजेर बेरायबाय थानाय समावनो हरखाब लख्राजों गाग्लोबजादों आरो गाग्लोबजानाय सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। बे समाव बेखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ गोब्राब जोखोम जानाय थासारियाव। लख्राजों गाग्लोबजानाय सुबुंनि मुङा जाबाय फरेस्ट तेलेंगा। এইটোতো আপোনালোকে গম পোৱা নাই, গতিকে আজি বাস্তৱ কথা সত্য কথাটো হৈছে যে আমাৰ UPPL প্ৰাৰ্থী NDAৰ প্ৰাৰ্থী UPPL BJP আৰু AGPৰ প্ৰাৰ্থী আৰু BTR অঞ্চলৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ আমাৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰী জিকিছে, এইটোৱে বাস্তৱ। আৰু আমাৰ দুটা সমষ্টি আছিলে, দৰং ওদালগুৰি সমষ্টি, তাত দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়া বহুত ভোটৰ ব্যৱধানত জিকিছে আৰু কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াই জিকিছে, এইটোৱে বাস্তৱ। আৰু ইয়াৰ কাৰণে আমি BTR অঞ্চলৰ ৰাইজক ধন্যবাদ জনাওঁ যে আমাৰ দীঘলীয়া এটা জাৰ্ণি, এটা সময়ত যি হত্যা হিংসা আছিলে, BTR অঞ্চলত ভালকে ইলেকশ্যন পাতিব পৰা নাছিলে, মানুহ মুকলিকৈ কথা ক'ব পৰা নাছিলে, কোনো নিজৰ চিন্তা মতে কাম কৰিব পৰা নাছিলে। ইয়াৰ পৰা আহি পেলাই এটা শান্তিপূৰ্ণ নিৰ্বাচন হৈ গ'ল আৰু সকলো মানুহে আজি মুকলিকৈ ভোট দিব পাৰিছে। এই পৰিৱেশটো যে আহিছে এইটোৱে আমাৰ কাৰণে ডাঙৰ কথা। গতিকে আমাৰ দুইটা দলৰে যি প্ৰথম উদ্দেশ্য আছিলে BTR অঞ্চলত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰা, এইটো আজি এই 2024ৰ নিৰ্বাচনটো যে শান্তিপূৰ্ণভাৱে হৈ গ'ল, এইটোৱে প্ৰমাণ হৈ গ'ল যে BTR অঞ্চলত স্থায়ী শান্তি আহি গ'ল। আগৰ চৰকাৰ সময়ত আপোনালোকে দেখিছিলে যে 12জনকৈ MLA আছিলে BPFৰ। সেই সময়ত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ বহুত দাদাগিৰি আছিলে এই সময়ত। সেই সময়তে তেখেতসকলে জিকিব পৰা নাছিলে আৰু আজিতো কোনো দাদাগিৰি নাই, সকলো হাত জোৰ কৰি ভোট বিচাৰিছে, শান্তিপূৰ্ণভাৱে সকলো মেল মিটিং কৰিছে। ইয়াৰ পিছত আজি আমাৰ প্ৰাৰ্থী খুব ভালকৈ এটা ভোট লৈ পেলাই জিকিছে। গতিকে এইটো শান্তিৰ জয়,
ইটো ৰাইজৰ জয়, ইটো গণতন্ত্ৰৰ জয় আৰু এই জয়ে অনাগত দিনত বিটিআৰ অঞ্চলত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাত সকলোকে নিৰাপত্তা প্ৰদান কৰাত আৰু সকলো সমন্বয়ৰ মাজেৰে আগবাঢ়ি যোৱাত আমাক সকলোকে উৎসাহিত কৰিব। 1 নম্বৰ। 2 নম্বৰ হ'ল আগতে নৱকৰণীয়া ডাঙৰীয়াৰ যিটো নেতৃত্বত বড়ো অনাবড়ো যিটো এটা কমনেল লাইনত আমাৰ এটা সমাজখন বিভাজন কৰা হৈছিলে, এইটো চিৰদিনৰ কাৰণে শেষ হৈ গ'ল আৰু বিটিআৰ অঞ্চলত কোনো কমনেল চিন্তা লৈ পেলাই কোনো राजनीति কৰিব নোৱাৰিব। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।